Hai लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। सुनाफोर मोजां मोनोबा दिनैहायबो जोबजासे नायलांदोलाय। आं मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। पटलफ्राय दालि जल संसै आंहा। रेडि लाजोब्बाय संनो। पटलफ्राय एवग्रोनोसै। गोखा मैद्रु एसे नाथुर होनो मोनबा एसे गोथाव जासिगोन। निरामिस नालाय एसे एवबाय आङो खोबनानै दोनसै बेखौ। बिस्थिबार निरामिस गोजा आंना दिनैना ओंख्रिफोर दालि जल पटल फ्राय आलु बाथोन सयाबिन बाथोन गासिबो मोनजोब्बाय। बेखौल' देनांसिगोन। आलु बाथोन बानायबाय आं। जानोसै जोंहा दालिसो निरामिस लाफालायनो फाथोसो बिमा फिसाखौनो जाबाय जों। बाहेरायावसो जाबाय जों एसे खर' साजोबबाय गरमजों मा जाबाय मा जादों बे जादों मा जाबाय आलदा नानि जानो